हाजिरा थांग्रा दासो प्लास्टिक मोजाङानो बेनो मा आखायावसो दंमोन जेरावबो थागोन दे गुड मर्निं गाइस माथो बुंबावनो आरो ना भिडिअखौ टाइम मथे टाइम होनो नाजाबाय थायो नोंथांमोननि सिगाङाव नाथाय होनोनो हाया आरो खेबसेसो बुंबाय थानो आरोना बे बाथ्राखौनो जोंहा माने सिबिं हानो थांनो ओंखारनो नागिरदों आरोना बिदा बिनानाव बे बनफोरखौबो सिनजोबनो हादिया आरोना आङो ओमफ्राय बना फाख्रि बन दै सिनजोबनो नायदोंमोन आं हादिया लाइफआवनो मा मावनो जाबावोनथाय सिन्था खालामबाबो खालामगनो हाला माने ना MA खालामगोन सानदोंमोन बेथिं आरो पार्सेन्टेज खम आरो फैसानिबो आंखाल बेनि थाखायनो खालामनो हादिया आरोना दानाबा दखानथिं फैदो आरोना आङो नायनोसै लाइफआव मा मावनाय जायो मा मावनाय जाया उनफोराव नायनोसै आरामनो जुदि गोसो होनानै लाइफआव माबा मोनसे मावनो थाङो अब्ला माने बे फेलें जाखायोसो आरोना खिन्थु ट्राय खालामबाय थानांगौ खिन्थु खेबसे थांबाथाय ट्राय खालामनो बायोना आरो मोनसे माने बिराद फानि खोथा आरोना गामिफोराव दासिमबो सोरबा सोरबा इउटुब बानाय होनना मिथियानो माने बे इउटुबार होनना मिथियानो माने गाजा तो हेलो गाइस वेलकाम बेक होननानै मोनसे गोदान भिडिअ गासिबो हरनाय जाफिनलायबाय नै दानाबा जोङो दिनै हाजिरा मावनो थांनो ओंखारदों आरोना जोंहा बिदा बिनानाव नैथिंबो जोङो हाजिरा मावनो थांनो ओंखारदों ओमफ्राय नै ओंखाम थफ्ला लादो आरोना माने हाजिरा माने सिबिङानो थांनायदो आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओंखाम थफ्लाफोरखौ लाजोब्बाय आरोना ओमफ्राय खासिबो लाबाय ओमफ्राय सिबिं हानांगौ नालाय ओमफ्राय सान्दुंबो दुङाखै आरोना ओमफ्राय अखा हायां हायां जागासिनो आरो बोथोराबो दोमैलु दोमैलु नै पुरा दोमैलु दोमैलु जागासिनो आरो दै बायसान्स अखा हाना होबाथ' मोनखानाय नङा खामानिखौ मावनो आरोना मावफेरा दिनै फार्स्ट टाइम लाजियो दिनैखाय मावफेरा दिनै फार्स्ट टाइम मावनो नागिरदों आरोना रोंना रोंनाय नङा हागोन हानाय नङा सानदों आरोना बायथिं आरो बोथोराबो बिराद थान्दा सुइटार गानना फैबानो जागौमोन नै दानाबा ट्रेनारि मोनबाय ट्रेनारि साथिं गाखोलांनोसै नै लाइन लाइन थांजोब्बाय नै बुरि पार्टिफोरा सिगाङाव थांगासिनो माने लाजिदों माने इसोर खारगासिनो माने लाजिनानै देखायना होनबाबो देखायगोन आं नोंसोरखौ बोथोरा बिराद थान्दा आरोना बिराद गोजांदो रोसो रोसो बार नाङो आरोना ओमफ्रायथ' ट्रेनालि माबा दलं नालाय बेथिंबो दंफां लाइफां गैया बेथिंबो दंफां लाइफां गैया नालाय बारफोरा स्रो स्रो नाङो माने ओमफ्राय हाखर जावनानै दैखौ गोथौ गोथौ बानायजोब्बाय आरोना मानो होनबाथाय बेनिफ्राय हा लांनाय जादों फर लाइन लामा बानायगासिनो ना बेथिं फुरा दैखौ लांनाय माबा हाखौ लांनाय जादों आरो बेनिफ्राय नुहुरनायानो बास दलं आरो जोमैफोरा माबाजोब्बाय स्टार्ट जाबाय आरो हानायफोरा बिराद मानसि जाफैदों आरोना खमसे खम 30 जनसो जाखागोन ओमफ्राय आङो दा हाथ'ला खानांगोन सिबिंखौ खानानै जमा खालामलांसै माने जेथिंथ' सब सिबिङानो गोजा नैबे स्कुलमोन आरो आकलदा स्कुल नंला सिबिंफोरखौ आं बिदिनो खाथुम खाथुम दोनदों आरोना नै बिदिनो ओमफ्राय टिपुफोरा नुनानै खानानै अलरेडि थिखां दोननाय आरोना रानना थानायनि थाखाय दोननायफोरखौ नुनायफोर खानाय नङा माने दै साहा लोंनो फैदोंमोन आरोना साहाखौ लोंखांबाय दानाबा आरो मुथि खानो थाखाय थांलायनांसिगोन आरोना एकदम आरो जेथिं नाय सिबिङानो सिबिं गोजानानै पुरा सिबिं गोजा आरो ओइथिं दंबावो आखाइबो बौजोब्बाय आरोना बिदि थेंगलखौ ओरै साफ्रेनाय जायो नालाय
बेनिखायनो आखाइफोरा बौदो ओमफ्राय सान्दुंआबो दासो ओंखारदों आरोना जि बरियानो ओंखारदों सान्दुंआ नै जोमैफ्रा इदिं खावसेथिं गोथां ओमफ्राय खावसेथिं गोसोम जाना दोङो जेथिं माने सान्दुं ओंखारदों फारसेथिं माने जोमैया गोथां जाना दं आरो दानोबा साहाफोरखौ लोंखांबाय नालाय खामानियाव नांलायनांसिगोन ओंखाम जानो टाइम जाबाय नों सानैया दासो फैगासिनो जोमैया सिं सिं गोथां सायाव गोसोम दाखा जोमै थोरसिखौ बख'बाय थोरसि लाबोफाखादो आरोना ओइ मा मोस्रोम खारदों ना मा खारदोंलै ओमफ्राय लाइ लाफा खारै ओमफ्राय मटर आलु भाजा सोरबा जानो लुबैदों लायथाय आं रागायानो हाथाराहाय बे मानसिया न'फोराव जाबाथाय बेलेग बायदि बोथोरफोराव जाबाथाय इन्ट्रेस्टआ बेलेग जायो आरोना गोथाव नङाबाबो ओंख्रिया गोथाव मोनजायो आंनिखौथ' दालाखाहाय सथिबो ओंखाम सोखाम जानानै देदोंमोन आरोना जिरायखांबाय दानाबा थांफिनलायनांसिगोन दा मानसिफ्रा थांजोबखाबाय अलरेडि हिनजाव मानसिफोरा दुखिया मानसि मावाबाबो मोनजाया आरो बेसेथोलाय इउटुबनि फैसाजों जाबाय थानो एसे एनै हाजिरा मावनाबो जानांगोन नालाय माने गावनि थाखायनो मोजां माने खामानि सामानि मावबाय थाबा गावनि साइस्थ'आबो मोजाङै थायो नालाय ना आरो जों जाहैबाय दुखिया न'खरनि फिसाना मावाबाबोलाय बबावथो मोनजानो नायनोसै ओमफ्राय देग्लाय बोसोर माबाफोर नायनोसै साख्रिफोर मोननाय जाया ना जाया ट्राइ खालामबाथ' जेबो थाङा नालाय ट्राइ खालामना नायनोसै मोनोना मोना मानसिफ्रा ग्रेड 3 ग्रेड 4 होगासिनो बेफोरावनो ट्राइ खालामना नायनोसै एसे एनै मा जायो नायनोसै आरो जोमैफोराबो हेभि जादों आरोना दिनै वेदारा दिनै आलाग लेभेलनि माने बिराद समायना जाखादों ओइ खावसेफोरथिं सेस हाजोबखांबाय आरो नैफोरथिं सेस खाजोबखांबाय ओमफ्राय जमा खालामना दोननांगोन नैदि थिखो थिखो दोननांगोन आरोना माथे रानना थानायनि जोमैफोरा नायना ला नै जोमै आयौ पुरा जायब्रं जाथ्रुं जाना फैबाय आरोना खामानिया जोब्बाय दानाबा थाबाय थाबाय फैबाय थाबाय ट्रेनालि हारसिंनो माखासे नैथिं थांगासिनो माने फैसा लायनो थांदोंमोन आरो बिसोर हाजिरा मावनायनि से लोगोफोर खाफाला ओरैबायदि गाजा माने दिनै हाजिरा मावबायबो सारनाव हाजिरा मावैखो एक्सनि न'आवसो माने ओरैबायदि कइन्सिडेन्ट माने जायो फाग्ला ओरैबायदि खाफाल गाज्रि माने एक्सनि न'आवसो हाजिरा नुनानै थैनाय बायदि लाजिखादों आं मानसिफोरा बेमार जाजोब्बाय नै सेस लाइफआव बेफोरबायदि माने सम मोनगोन होननानै मालाबाबो सम फैगोन होननानै सानाखैमोन आरोना आं जिबायदि गाजा एक्सनि न'आव हाजिरा फैनाय लोगो लोगो माबोरै बासटाबखागोन नायलाय सिमाफोरखौ नायलाय नै आंनि खाथियाव फैखाबाय ओइ लुसि दाइरथ हारसिं दंमोन कमटे न' सिंनिफ्राय बिसोरो ओंखारनो लुबैबाय थादोंमोनलै बेसोराफोरा दासो नै फैनाय लोगो लोगो माबोरै बासटाबखाखो Dede, umma de.